गिबि सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बा समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोन बयबो बे गोथां इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दं होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। आरो जायफोरा दुखुआव दं, खस्थ'आव दं, गोबांथार समस्या, बेमार आजार, लोमजानायफ्राव जायफ्रा दङ, बिथांमोन साफ्रोमखौबो बे इसोरा सहाय होगासिनो दङ, बे इसोरा मदद खालामगासिनो दङ। सोरखौबा सासे मानसिनि दुआरै, सोरखौबा सासे डक्टर, सोरखौबा सासे नार्सनि दुआरै बे इसोरा नायगासिनो दङ, हेफाजाब खालामगासिनो दं होननानै आङो बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै बेखौनो भरसा खालामहरदों। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दायो आङो जोंनि बे मोनसे गोदान गिर्जा न'आव दंफैयो। बेयाव थानानैनो दिनैनि बे भिडिअखौ खालामनो आङो सानदों आरो बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौबो सावरायनो थाखाय आङो सानदों। आरो बेयाव थानानैनो बे गोदान गिर्जा न'आव थानानैनो जोंनि गिर्जाफ्रा मा रोखोम जाखो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो सानदों। गिबियावनो अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै जोङो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ जोङो फरायनानै सोलोंज्लायनि, खोनासंज्लायनि जे फोरबोनि बाथ्राया, गोथार बाइबेलनि रावा दिनै जोंजों मा रायज्लायनो थांगासिनो दङ, जोङो बेखौ एसे मिथिनानै जोङो लानि। जोङो गिबियावनो बाइबेल फरायनायनि सिगां जों बेखौ बुजिनो नांगोन, जों बेखौ मिन्थिनो नांगोन जे फोरबोनि गाहाम बाथ्राया What is going to talk with me in my life or in my personality, in my Christian life? बेखौ जोङो मिथिनो नांगोन। बहुद मानसियानो दिनै जोङो ख्रिस्टियान जाबाय, गिर्जा न'आव थांबाय, फोरबोखौ मोनबाय, जिसु ख्रिस्ट'खौ जोङो मोनबाय, नाथाय मा What is God going to talk with me? Through the Word of God, through the Holy Bible. दिनै बेखौ जोंहा मोनदांनाया खुब खम जायो। ख्रिस्टियान जानानै गिर्जायाव थांबायना, जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, नाथाय गोथार बाइबेलनि दुआरै फोरबोनि गाहाम बाथ्राया आंजों पार्सनालिटि, आंनि जिबनाव मा रायलायगासिनो दङ बा मा रायलायनो थांगासिनो दङ, जों बेखौ मिथिनो हाया गोबांथार समाव। बेनिखायनो अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, इसोरनि बाथ्राया जों साफ्रोमजों रायज्लायो दे। इसोरनि बाथ्राया गोथां, बाइबेलाव लिरदों इसोरनि बाथ्राया हां सुजाबायनो, बेयाव गोथां दं, जिउ दं। आरो बे गोथार बाइबेलनि रावफोरखौ मानिग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथां दं। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जे गोदोनि दिनावहाय बे इसोरा गावनि नाबिफोरनि दुआरै गावनि मानसिफोरजों बे इसोरा दिनै रायज्लायदोंमोन। नाथाय दिनैनि बे मुगायाव बे गोथां इसोरा, बे जिसु ख्रिस्ट'आ गोथार बाइबेलनि दुआरै जोंजों, नोंथांजों, जों साफ्रोमजों दिनै रायज्लायगासिनो दङ। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन। नाथाय गोबांथार मानसियानो मिथियाबो, बाइबेलनि बाथ्रा होननानै सानो। नाथाय बाइबेलनि बाथ्राया जोंजों रायज्लायगासिनो दङ, जों बेखौ मिथिया ना मा होनो अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। अब्ला बे समाव फै जोङो फरायनानै जोङो लाग्रोनि बा खोनासङि जे दिनैनि गाहाम बाथ्राया जोंजों मा सावरायनो सानदों। बेखौनो नोंथांमोननिसिम फरायनानै खोनासंहोनो थाखाय आङो आखायाव लादों। बेखौ मोननो हागोन जेकेरिया 7 बालाबनि 9निफ्राय 10 सिरिसिम आं फरायगोन। जेकेरिया chapter 7 from verse 9 and 10 I will read the what is going to talk with us, the Word of God. As a Christian, we have to know very, very clearly about this. अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, गोबाङानो दिनै मिथिनोबो नागिरो बा गोबाङानो दिनै मिथियाबो, दिनै बेफोरबादिनो जायो। आं फरायनानै खोनासंहोनि मा लिरदों इसोरनि बाथ्राया आरो मा बुंदों बेयाव। गोबाव बोसोरफोरनि सिगां आङो आंनि रायतफोरनो बे हुकुमफोरखौ होदों
नोंसोरो सैथो बिसार खालाम आरो साफ्रोमबो गाव गावनि बिफंनि सायाव अनखांनाय आरो दयाखौ दिन्थिदो। 10 बुंदों verse 10 बालन्दि बिफा गैयै परदेसि एबा हावरिया मानसिफोरखौ नासयनो नाङा आरो रावबो गावनि बिफंनि जेंना गोसोआव गाज्रि दाला। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो बहुद रोखायैनो बे गोथार बाइबेलनि रावखौ खोनाबाय होननानै आं बयनिसिमबो मिजिंथिहरदों। मा होननानै लिरदों? verse 9 बुंदों गोबाव बोसोरफोरनि सिगां आङो आंनि रायतफोरनो बे हुकुमफोरखौ होदों। मा हुकुमफोर बिलाय? बे इसोरा गोबाव बोसोरफोरनि सिगांनो गावनि बिसाफोरनो गावनि रायतफोरनो बे हुकुमखौ होदोंना। बे माबादि कमान्ड्स बिलाय? जोङो नायनि माबादि हुकुमफोर। नोंसोरो सैथो बिसार खालाम। मा होननानै बुंदों गोथार बाइबेलनि रावा? नोंसोरो सैथो बिसार खालाम। So we have to just legally, rightly, जेब्ला जोङो बिसार खालामगोन नोंगौ सैथोयै जोङो बिसार खालामनो नांगोन। बेबायदि हुकुमखौ बे इसोरा गोबाव बोसोरफोरनिफ्रायनो दिनै गावनि बिसाफोरनो होबोखादों आरो बुंदों आरो साफ्रोमबो गाव गावनि बिफंनि सायाव अनखांनाय आरो दयाखौ दिन्थिदो होनदों। मा होनदों? साफ्रोमबो जोंखौ होनदों। जों बयबो साफ्रोमबो गाव गावनि बिदा फंबायनि सायाव अनखांज्लायनाय अननायखौ दिनै दिन्थिनो नांगौ, मावनो नांगौ, खालामनो नांगौ। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, मानो? बिकज अफ वी आर ख्रिस्टियान। मानोना दिनै जोङो ख्रिस्टियानखाय बेखौ दिनै जोङो खालामनो नांगौ। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो बेबायदि खामानि मावनो थाखायनो दिनै जोङो लिंहरजाबाय। बेबायदि मावनांगौनि थाखायनो दिनै जोङो साफ्रोमबो बे गोथां इसोरनि दिनै जोङो बिसा जाबाय। जुदि जोङो सैथो बिसार खालामनो हायाखैब्ला, दासिमबो जोङो उदायै बिसार खालामोब्ला, असैथो जों बिसार खालामोब्ला, गावनि बिदा फंबायनि सायाव दासिमबो जोंहा अनखांज्लायनाय, निमाहा होज्लायनाय, अनज्लायनाया दिनै जोंनियाव गैयाब्ला, so what kind of Christian then we are, dear friends? अब्ला दिनै जोङो मा रोखोम ख्रिस्टियान दिनै जोङो जाखो? जोङो बेखौ मिथिनो नांगोन। मानोना बे बाइबेलनि रावा, बे फोरबोआ गोबाव बोसोरनिफ्रायनो गावनि रायतफोरनो बे हुकुमफोरखौ दिनै होबोदोंमोन। बेनिखायनो दिनै जोङो बे हुकुमफोरखौ दिनै जोङो मानिनो नांगोन। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, verse 10 बुंदों बालन्दि बिफा गैयै परदेसि एबा हावरिया मानसिफोरखौ नासयनो नाङा। मिथिबायना? मा होननानै बुंदों? बालन्दि बिफा गैयै ना परदेसि हावरिया बेबायदि मानसिफोरखौ दिनै नासयनो नाङा। जोंहा गोबांथार समाव बे संसाराव थांनानै थानायाव जों नुनो मोनो जायफ्रा बिमा बिफा गैया गोबांथार दुखु खस्थ'आव दिनै गोग्लैनो गोनां जायो। That means टर्चार खालामनो गोनां जायो, खालामजायो, सोरजोंबा नासयजायो। आरो बेबादिबो दिनै जोंनि गेजेराव दङ सोरबा गोजान जायगानिफ्राय खारनानै फैनानै थाफैनाय बेबायदि परदेसि बेबायदि मानसिफोरखौ जोंहा दिनै नासयग्राबो दिनै दङ। नाथाय फोरबोनि गाहाम बाथ्राया बुंदों बिफा गैयै परदेसि बालन्दि हावरियाफोरखौ दिनै नोंसोरो नासयनो नाङा होननानै। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो बुंबावदों आरो रावबो गावनि बिफंनि जेंना, that means बिदा फंबायनि जेंना गोसोआव गाज्रि दाला होनना बुंदों। जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय बे इसोरजों जोङो बेबायदि हुकुम दिनै जोङो होजाबाय जे दिनै जोङो रावबो जोंनि बिदा फंबायनि सायाव जोंनि गोसोफ्राव ख्रिस्टियान जानायखाय जोङो गोसोआवबो दिनै जोङो मा गाज्रि दिनै साननानै जों दिनै लानो मोननाय नङा। दिनै गोबांथार मानसिफ्रानो ख्रिस्टियानफ्रानो दिनै गोबांथार समनि गेजेराव माबा समयसा घटनाफोरखौ लानानै जोङो खोमा होनो हायै गोसोफ्राव इनायनो गाज्रि दिनै जोङो साननानै जों लायो बा थायो। सोरखौबा निमाहा होनो हायै बेबायदि गोसोआव जोंहा गाज्रि मोननानै थायो। मा होनो अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नाथाय इसोरा दिनै बेबायदि जोंनो हुकुम होदों जे गावनि बिदा फंबायनि सायाव गाज्रि साननानै गोसोआव लानो मोना।
आरो हावरिया बालन्दि परदेसिफोरखौ दिनै नासयनो नाङा आरो मा गावनि बिदा फंबायफोरनि सायाव दिनै अनखांज्लायनायखौ दिनै दिन्थिनो नांगौ बाइबेला दिनै जोंनो बेखौसो दिनै रायज्लायदों बुंदों नोंथांखौ आरो आंखौ जों बयखौबो दिनै बेखौसो लिंहरदों ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गोथार बाइबेला दिनै जोंखौ बेजों सोर दिनै रायज्लायदों फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जोंखौ बेनि दुवारैनो दिनै रायज्लायदों दिनैबो बे फोरबोनि बाथ्राया जोंखौ हुकुम होदों जोंखौ बुंदों नोंथाङा नोंसोर बा आंजों बयबो नोंसोर बिदा फंबायनि सायाव गोसोआव गाज्रि दाला परदेसिफोरखौ दानासय हावरिया बालन्दिखौ दानासय बा दानेवसि मिथिबायना बेनि जायगायाव बिसोरखौ जोङो मा मदद खालामनोसो दिनै जोङो नांगौ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर because we are called to love each other दिनै जोङो गावजों गाव अनज्लायनो दिनै जोङो लिंहरजाबा we are called to love each other dear friends बेखौ दिनै जोङो मिथिथारनो नांगोन ख्रिस्टियान जानायखाय it is up to us to extend love mercy and compassion मिथिबायना बेफोरबायदिनि थाखाय जों दिनै लिंहरजाबाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो बेखौ मिथिनो नांगोन जोङो बेखौ दिनै बुजिथारनो नांगोन जोंनि बे मावनायजों जोंनि बे बुजिनायजों जोंनि बे अनखांज्लायनायजों खालामनायजों जेन' बे सोरगोआव थानाय गोथां इसोरा जोंनि सायाव नोंथांनि सायाव खुसि जायो आरो गावनि बोरखौ गावनि आशीर्बादखौ जों साफ्रोमनि सायाव दोनो हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे गुसुं बाइबेल सिरिनि गेजेरजों बे गुसुं भिडिअनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोजांथारैनो गाहामथारैनो बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय इसोरा खोनासंग्रा आरो नायग्रा साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय हेल' ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे समाव आङो नोंथांमोननो जोंनि बे गोदान गिर्जा न'खौ खोन्थानो आङो सानदों नोंथांमोना बे समाव नायलांबाय थाबानो जाबाय नायदो नै ओरैहाय गासिबो लुजोब्बाय बानायगासिनो दङ आरो नै जोंहा बेबायदि जाबाय आरोखि ना बेबायदि टाइल्स होजोब्बाय गासिबो जोंहा बेखौबो नोंथांमोनजों आं खोन्थाबाय आं खोन्थाबावनि ओरैहाय नायदो नै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नायदो नै गासिबो टाइल्स जाजोब्बाय आरो आङो एसे खोन्थाबावनि गिदिंनानै नोंथांमोननो बेनो दिनै जोंनि गिर्जा न'आ बेबायदिनो दिनै जागासिनो दङ नायदो नै आरोखि ओरै खोरखि दङ दुवार दं आरोखि ना नैलायनै ओरै दरजा थाबाय खोरखि थाबाय जोंहा ओमफ्राय जोंहा मा जादों मिथिगौना नोंथांमोना आं नोंथांमोननो बै जे गोसोम गोसोम नुहुरदोंना बे गोसोम गोसोमा माने जोंहा बेखौ एसे बानायनो नांगौ माने अखा एसे दै हाबदों आरोखि दा अखा हानायखायसो दिनै जोङो मिथिनो मोनबाय दा अखा हायामोनबा दिनै जोङो मिथिनो हानाय नङामोन आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो मा होननानै बुङो जोंनि गिर्जा न'खौ नुबाय आरो मा रोखोम जाखो बेखौ कमेन्टनि दुवारै खोन्थाहरगोन होननानै आं बयनिसिमबो मिजिंथिहरबाय गोजोन्थों बाय बेनो जोंहा नै गिर्जा न'आ गासिबो टाइल्स होजोब्बाय नायदो नै बिदिनो दाबो कमप्लिट फिनिशिं जायाखै जोंहा आं नोंथांमोननो खोन्थानि नै नोंथांमोनाबो नुनो मोनदों जे मा होनो गोसोम गोसोम बेयो अखा सेरदों थिग जायाखै बेखौ जोंहा थिग खालामबावनांगौ दायो ओमफ्राय नायदो नै बेबायदि दिनै जानानै दङ आरोखि बेबायदिनो जाबाय दिनै आङो बेयावनो जिरायनानै भिडिअ खालामनाय जाबाय आरोखि ना नायदो नै इसोरखौ हामबाय होनो मोजांथार गिर्जा न'खौ जोंनो होनायनि थाखाय जोंहा दाबो कमप्लिट जाजोबाखै खोरखि दङ रं दं गासिखौबो बानायनांगौ दं आरोखि ना नायदो नै आं गाहामथारैनो खोन्थाबाय हामबायसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो हाजासे साबायखर थाबाय आरो आसा खालामो उननि समावबो बेबादिनो नोंथांमोना हेफाजाब खालामलांबाय थागोन होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरबाय गोजोन्थों इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों बाय